थांनाय 27 तारिख खालि 27 जानुवारि खालि जि सुक्ति जादों जाय सुक्तिनि गेजेरजों जों बिटिआर मोनदों बे सुक्तियाव हाग्रामा महिलारिया साखी हिसाबै सहि होदों आरो बे साखी हिसाबै सहि होनायनि ओंथियानो बेनो जादों बे 2003 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया गाव जि सुक्ति खालामनानै बिटिसि लाबोदोंमोन बे बिटिसिखौबो गावनो फुनानै गारफिनबाय दिनै गाव साखी हिसाबै सुक्ति खालामनाय बे बिटिआर सुक्तिखौ दिनै सोंखारिदों बेयाव जेबो गैया होनना बुंदों दा जेबो गैयाबा बिथाङा माखौ नायनानै सहि होदोंमोन साखी हिसाबै बेखौसो जों सोंफिननो लुगैदों बिनिफ्राय बिथाङा बेखौ बुंनो नागिरदों जे बे सुक्तियाव एनडिएफबिनि केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा बा रिहेबिलिटेसननि बाथ्रा गैया होननानै बिथाङा सुक्तिखौ मोजां नायफिनदों कारण बेवहाय स्पष्ट लिरखानाय दं एनडिएफबिनि जेसेबां केडार दं बिथांमोननि रिहेबिलिटेसन बे बाथ्रा स्पष्ट दं आरो बे गभर्नमेन्टनि पलिसि मथे गभर्नमेन्टआ जि पलिसि लाना दं जिबायदि पलिसिजों बेखौ समाथा खालामगोन लोगोसे थांनाय गोबाव बोसोर सोमावसारनाय समाव जेसेबां बर' एनडिएफबिनि केडार आरो लोगोसे सिभिलियान जायफ्रा एनडिएफबिजों सापर्ट खालामनायखायनो एनडिएफबिजों थाफानायखायनो पुलिसफोरजों गावथारजादों आर्मिजों गावथारजादों बेबायदि मुंख्लं जालांनायनि न'खरफोरनो प्रत्येक न'खरनोनो 5 लाख करि एक्स ग्रेसिया हेल्प होनायनि बाथ्रा स्पष्टयै दं आरो एनडिएफबिनि जेसेबां एनडिएफबिनि नामाव बा एनडिएफबिखौ सापर्ट खालामनो थाखाय जेफोर सिभिलियाननि एगेन्स्टै केस दंजोबो बे गासैबो केसफोरखौ लिगेलि आइनगत हिसाबै नोजोर होनानै उइथड्र खालामनायनि बाथ्रा दङ बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बुंनाय बायदि नङा बे गासैबो सुक्ति दंजोबखायो स्पष्ट आरो बे मथेनो सरकारा जोंनि सायाव बे केस उइथड्र खालामनाय रिहेबिलिटेसन खालामनाय आरो एक्स ग्रेसिया बे मार्टियार्सफोरनि न'खरनो होनाय बे गासैबो खामानिखौ मावफुंलांजोबगोन आरो बिनि थाखाय दिनै जों एनडिएफबिनि मोनब्रै ग्रुपआ ज' जानानै बेखौ सरकारखौ नारसिननो थाखाय थाबैनो खामानि मावनांगौ होननानै खावलायनो थाखाय जों थिग थाक खालामदों बेखौ जों मावफुंगोन आरो बे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय आसलथे सरकार थालायनाङा सरकार जालायनाङा बेखौ जों एनडिएफबि एक्स वार्कार हिसाबैबाबो बेखौ मावफुंनो हागोन खिन्थु बे सुक्तिनि बाखि अन्यान्य दफाफोर बे इनभेस्टिगेसन एरिया एक्सटेनसन खालामनाय हारिनाय बे बाथ्राफोरखौ एसे सरकाराव थानांगोन सरकार थानानै सरकारखौ असम सरकार आरो केन्द्र सरकार नारसिनगोन बेखौ बुंगोन जों बेनिखायनो बुंदों बे सुक्तिया आसलथे दुलाराय बर'फोरनि थाखाय आरो बर'फोरजों लोगोसे जेसेबां गुबुन हारिफोर दं बर'लेण्ड ओनसोलाव बे गासैबोनि थाखाय मोनसे मोजां सुक्ति आनखि बर'लेण्डनि बाहेराव जिखिनि प्रस्ताबित बिटिआर बा बर'लेण्ड बिनि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखायबो बे सुक्तियाव गोबां जायगा दं मानोना बे सुक्तिनि गेजेरजों बर'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' गामिफोर जायफ्रा आइसोलेटेड हिसाबै गोसारनानै दं बिथांमोननि थाखायबो मोनसे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल होननाय मोनसे काउन्सिल दं बे काउन्सिला डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोनसे आसाम स्टेट एक्ट मथे बेखौ दाजानाय जागोन आरो बिनि गेजेरजोंनो दुलाराय बर'फोरनो गावनि राव हारिमु थुनलाइ आरो गावनि हा हुनि रैखाथि होनाय बाथ्रा दं आरो बेबायदि रैखाथि मोननानै बर'फ्रा थांना थानो हागोन बे गासैबो सुबिदा बे सुक्तियाव दं बेनिखायनो हाग्रामा महिलारि बुंनाय बायदि जेबो गैयै नङा आरो हाग्रामा महिलारिया सुक्तिफोरखौ मोजाङै नायदोंना नायाखै जिहेतु गावनो साखी हिसाबै सहि होबाय बेनिखायनो बिनि सोमोन्दै बेहा जानांगौमोन एसे मिथिनांगौमोन आरो मिथियाखैबा बे बिथांनिसो गोरोन्थिसै जों एनडिएफबि हिसाबै मोनब्रै ग्रुपआबो ज' जानानै बेखौनो मोनसे डिसिसन लादों जे जों ज'यैनो इलेक्सनाव रल लागोन खिन्थु दा इन्डिपेन्डेन्ट थारमाने एनडिएफबि हिसाबैनो हारसिं इलेक्सन गेलेगोन ना लाइक माइन्डेड सोरबा हान्जाजों गोरोबगोन बे बाथ्राखौ जों दासिमहालागै फाइनाल डिसिसन लानो हाथ'वाखै आरो बेखौ साननैसोनि भितराव डिसिसन लागोन खिन्थु इलेक्सनाव जे जों रल लागोन बे खोथा फैगौ 24 तारिख खालि उदालगावआव मोनब्रै एनडिएफबिनि ग्रुपआ ज' जानानै मोनसे हाबाफारि लागोन आरो बे हाबाफारिया बेखे एनडिएफबि हिसाबै थांनाय 34 बोसोर सोमावसारनायखौ जे साक्सेस खालामनो हाबाय बिनि थाखायनो मोनसे सेलिब्रेसन मोनसे रंजानाय खुंनाय बायदिसो बे रंजानाय मोनसे जों जे 34 इयार्स सोमावसारनो हाबाय आरो सोमावसारनानै मोजाङैनो फोजोबहैनो हाबाय बिनि थाखाय मोनसे रंजानाय हिसाबै फोरबो हिसाबै जों खुंदों आरो बेवहाय
बर'फोरनि गासैबो संगठननि हेडफोरखौ जों लिंहरदों पलिटिकेल नन पलिटिकेल आरो लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरनि बेयाव जाहाथे फैयो बेनि थाखाय खावलायनाय जाबाय जिखिनि ओनसोला माबायाव हाबगोन बिटिआर ओनसोलाव हाबगोन बिथांमोननि गेजेराव जों अबयसे इतिमধ্যে मिटिं बायदि खालामनाय जायाखै खिन्थु जोंनि गिबि खामानियानो जागोन जे बे थाबैनो कमिसन दानानै बेखौ थाबैनो मावफुंनाय बे सिमा थि खालामनाय आरो सिमा थि खालामखांनायनि उनावसो जोंहा मागोन समस्तिबो बांगोन समस्ति बांखांनाय डिस्ट्रिक्ट रिअर्गनाइज खालामनाय बे गासैबो खामानिखौ जों मावग्रोनांगोन आरो बिटिआरनि बाहेरायाव जिखिनि गामि थागोन बेखौथ' आसाम एसेम्ब्लियाव फैगौ जि एसेम्ब्लि बेवहायनो बेखौ बिल पास खालामनानै बर' कालचारेल वेलफेयार काउन्सिलखौ बिथांमोना थिरांथा होगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन आरो आसा खालामदों जे नेक्स्ट जि एसेम्ब्लि जागोन बेवहायनो बेयो फाइनाल जायो